मोनसे गामियाव गंसे न'खर दंमोन। बिफाया मिडल क्लासनि आबाद मावनानै जाग्रा आरो मावै दाङै मोजाङै न'खर सोलिग्रा आरो बिमाया गासैबो न'खरनि मावनांगौफोरखौ मावनानै दिन थांहोग्रामोन। बे बिफा आरो बिमाहा सासे फिसाज्ला दंमोन, जिरिक मोसाहारि। दा जों बे जिरिक मोसाहारिनि उन्दै बैसोआव हाबा जानायखौ लानानै जोङो नोंथांमोननो दिन्थिगोन होननानै फारियै नायनायनि थाखाय खावलायनाय जाबाय। हेलो माला माला सानजौखो दिनै खामानिखौ मावनो बागारदोंमोन आं। सानजौबायबो सिथ्लाखौ थाब थाब सिबना लानांसिगौ। सिखारथ' दे थाब थाब, सानजौबाय, खामानिया मावनानै लानांसिगौ। सिखारबाय बुरि नै सिखारबाय। बे बाबुआबो फुजामोन। बाबु नै दाबो सिखाराखै। बाबु सिखारद' सोरांबाय नै, मोसौ खारननांगौ टाइम जाबाय। दे सिखारद' दे। बिमा बे साहाफ्रा लाबोदो दे, आंना गुबुन दाबसेयाव थांनांगौ, आंना मोनसे खामानि दङ, अननानै दे बे साहाखौ लाबोदो। दे दा फैदो, नोंनि स्कुलाव थां। नों साया लोंदो। बाबुआ लेंबाय, बाबुआ। माला माला सानजुलाबायखोब्रा। दे जादो बाबारा, जादो ओंखाम जादो, जानानै स्कुलावहाय जादो, स्कुलाव थांदो, क्लासाव थांदो बाबु दे। जागोन बाबु जागोन। दे जाफैदो बाबु दे। दे जाना हो फिसा दे। मोजां लेखा फोरोंनांगौ, बुरजा फरायनांगौ। दे हामबाय दे फिसा, थांदो क्लासाव दे। बाबा आं फैगासिनो दे। थांदो दे फिसा। आइया फोरोङो। हनै नोंनिया एसे खामानि दङ। लोगोफोर दे बावनो जिरायसै नामा? दे जिरायजायो, सान्दुं जाथारगोन दे। जिरायदो। लोगोफोर दिनैथ' क्लासाबो हाफ जाहैबाय। ओइ ओइ बबे थावला फोरोंगिरि? ओइ नों सिनायो नामा? सिनायो। अबेनिफ्राय बेलाय? जोंनि स्कुलावनो फरायो। अ
माथो नुथारामोन आं बे सिख्लाखौलाय आंबो नुयोलै सम सम बिदिनो स्कुल टाइमावहाय ज' ज' थाबायबोलाबायो आं अ ओइ आसोल नाम्बारबो मोजां जागौमोनब्रा नाम्बारखौथ' बिनो हायोलै ओमफ्राय मा होगोनलाय बिबालाय होद खाथि होगोनब्रा आङो नोंनो मा जानो नोंलाय उनाव होआबालाय होद बिनाय बायदि होनांगोनलै नङाब्ला जानाय नङा होगोनब्रा मा जानो नोंलाय बे माबा मोनसे जागोन बे जिखुनु नों फैदोंब्रा होनांगौ औ दे थांगोन आं दे Nani, cuman mungkin kan orang melihat. Mana ang number sebenarnya sama dengan ini. Oh, mana ang ilegal nama na? Biar nak berat season semua dah mulai nama, ani semua berat pun mulai dia. Bila yang ni kolej pe, jangan kolej tu dua thawai pai na. Oh, mana yang nakal mereka macam ni lah, yang nak buat nak pergi, aku sendiri pun macam tu. Tiga घंटा deh. 700284957. Nama begitu asli kali kan? Oh deh, saya bayar thanks deh. Deh, tak lain sih Boleh, sampai nengase kunau haji pra, mari ikut naga. Cinta biar bra, hajiku. Hadi kawan dah sakitnya. Jayu. Aku pun sele, berat post ho, last sisi bila mana lain nggak sih? Hei, sekolah sudah Dan deh, tu boleh. Kelas lain sir. लोगोफोर आंनाथ' जागौबायमोनलै बिराद उनाव फाग्लिया मास मोनथाम जाबायथ' गोसोलायनायाबो दाबो फनखौनो हराखै नै दा हरसै गाना सानैजों गोसोलायनो रायलायो मथे अनलायो जागोनब्रा नोंसिनाबो सानसे जागोन ना जोंना नोंनालाय नोमफायानो एखेबारे माहाजोनथार गारि दं बाइक दं बिदि दाबुंब्रा नोंसिनाबो जागोन ना सानसे दे सानैजों बेरायलायबाय जागोन बेथ' गोसोथोलायनाय हिसाबै जाखानांगोन ना बिदिलाय सोर हानोब्रा रावबो हाला मबाइलफ्राबो बिफानिफ्राय थगायनानैसो लानाय जाबायलै आजोलफोर मबाइला ओइ जेबो नङा बिफानाव बिनायालाय थगायनायफ्रालाय जेबो नङा सोलियो ओइ आजोलफोर बिदिबा थांलायसै नामा नोंसोर थांग्रो दे आं दा थांसै औ दे दा बेलासियाव कल खालामसै नोंसिनो औ दे नङाब्लाबो गाबोनफोर लोगो हम दे औ जागोन दे औ दे मा थावराबो नाङाब्रा माबायदि जायगा बेलाय माथो अफिसनि सिख्लाफ्रासो रायलायबाय थाखोब्रा उल्था अफिस गारबाय माथो थैद हेल' मा खालामदों नोंलाय दङ इदिनो ओमफ्राय नों आंखौ दा बेलासिफ्राव लोगो हमनो हागोन नामा औ ओमफ्राय नैबे खासियाबारिनि बिफां गिदिर सिङावनो हमलायसै नामा दे होमबालाय आङो दा 3थासोआव ओंखारनोसै औ दे फैदो हारसिंब्रा थै लोगोफ्राबो लोगोखौनो जाला माथो आंजोंलाय गोसोथोनाय जानानै थै बेयाव जिराय थांसैलां दसे थै बे हिनजावाबो माला फैगोनब्रा थै टाइमा जालांबाय नै पाबजि गेलेबाय थांसै दसे
हनै सफैबाय ओरैखा औ हनै औ गावना हो औ गावना हो आयै थांसैलै आयै बिदिनोसै बे पाबजिखौसो गेलेना आं बेखौ लेंहरबाय नोङो ए सना सफैबाय जिरायदो नङालै सना नों फैबायसो एसे टाइम पास गेलेथ'दोंमोन आङो ओमफ्राय मा लेंहरामोन आंखौलाय हाब गोसोथोनायखौ लोगो हमनो मोना आरो आं जेबो नङा दंबा माने आं नोंनि सिगाङाव दिनै सिरियास खोथासो बुंनो सानदोंमोनलै मा सिरियास खोथा माने आं नोंखौ दिनैनो दानो लांनो नागिरबाय हाबा खालामनो आयु दानो औ दानो आङो मेट्रिक एग्जाम होनोसो सानदोंमोन ना बै बे फरिखाफोरखौ होबाय थायो नामा हाबा जाखानानैबो होजायो ना फाइनालफ्रालाय आं दोनबोगोन जेबो मावनाङालै नोङो ओरैनो आराम जाबाय था आं जाहोगोन ना नोंखौ माखौ सिन्था खालामदों नोंलाय सिन्थालाय खालामाखै होमबाबो आं एग्जामफोरखौसो होग्रोनो सानदोंमोन ओइ बाद होदो ना नों आंखौ मोजां मोना नामा बिदिब्ला आं बिदि होनदों नामा नोंखौहाय अब्लालाय मानो बिदि खेंख्रा होनबाय थाखो थौदो लांसै दे होमबालाय नोंनि गोसो बायदि जाथोंसै थौ लांसै बुरि दै गिलास लाबोलाय हाब दै गांगां र' लांगौ दे लाबोदे बुरि जा दै गांनाय मोनदां नै बेनोसै नङा आं हिन्जाव लाबोबायमोनलै नै मा होनदों मा खोनादों आङो मा दावराव जाबाय नोंसोरलाय मा उन्दै बैसोआव हिन्जाव लाबोनो दासिमबो सथ' बोसोरल' लाजाखसै नोङो बबे समाजा हाबानो नोंसोरखौ बेबायदि बैसोआव हाबानो नोंसोरखौलाय लाजिनोबो रोङा एथ' मोजां लेखा फोरोंदों आङो नोंखौ मबाइल दामि बायना होबाय नै नोंसाला मोजाङा हिन्जाव लांफैबाय लाजिनोबो रोङा बैसोआव हाबा लाबोलाबायखो गोदाव सोरावनो मा मावना जानांगौ नोंसोरो मा जाखो जानो हाबा जानो फिसाला हिन्जाव लाना फैदों बेखौ रायदां एसे बेबायदि खालामग्रा फरायनो थुनलांनाया हिनजावसो लाना फैबाय जेखौनो बियो बेखौनो होयोमोन आं बेल होबाय दाना बिदिसो खालामबाय नोङो बिदि हामा दालाय माथो खालामनो आदा मानसिफ्रानो गोरोन्थिखौ मावबावबायबा माबा मोनसे बेबस्था होनांसिगोन माथो खालामबावनो दे सानलायलायनानै उनावहाय खोथा मानियाखिसै नालाय खालामलायदो गाबनाङा दे बाजै उनावहाय बेबस्था लाबानो जाबाय ओइ सना ओंखाम लाबोदो ओंखाम उखैबाय जानोसै जुलिनि से सप्तानि उनाव औ लांगौ नै एथ' गोबाव सना माथो ओंख्रियालाय गोथाव गोथावब्रा दिनैलाय फ्रेस नों संनाय नामा आं सङाखै आं एसे दे जाबावदो नांगौला सना ओरैनोबाबो नों फैनानै खबरनोसै बारा हाबफायो आंना एसे जाबाव नोंना मिन्थिखायो बाबाया मोनायाव थाब जाबा मा बिदि रागा जोङो ना उखैगोन ना नोङो जेबो नङा एसे जाबावबानो जायोमोन नांला नांला लांदो बुरजासै सिख्लाफ्राबो बिहामजो दंलाय खिथायो
लानोनो रोङा आलासो आङो मानसिफोरखौनो ओमफ्राय बे अलसिया मानैया दाबो सिखाराखै उन्दु जानो लाजिया बिसोरो उन्दै बैसोआव हाबा जाबाय दाना खामाय गैया दामाय गैया दासिमबो सिखारनो रोङा फुंजानि सानफ्रामबो असान्थि आलालाम बे हिनजावखौ लानानै बिमा बिफाजोंबो सैजाला सानफ्रामबो असान्थि हानायसो नंला आं न'आवनो दानो मा खालामबावनांगौ आंलाय आंनिसो गोरोन्थि जाखोना बिमा बिफायासो गोरोन्थि जाखोब्रा है थालालां दिनै न'आव सानसे थासि गोलैनोसै आं लोगोफोरजों मोजाङै थुरसिया लामब्रेदे लाजिनो रोङा फिसाल' लाना फैयो बाहाय थुरसि खालाय मोनसेबो मोजां सुनो रोङा लाजिनो रोङा सालाफोर बिमाया गियान होखो लाजिनो रोङा मोजाङै सु आबाल' लाना फैदों नामा नों बाहाय माइ थांखो बियो ना न'आव मा जादों मा जाया बेखौ खबर लादों बियो फैथों र' दिनैहाय थोस बेलासिलायलायबायलै सानसे थाफामोन दिनै मा थाखा माइ थांदोंलाय मा नांगौ नोंलाय आंखौलाय मा नांगौ सोंदों न'आव मा जादों मा जाया बेखौ थाल लादों नोङो मा जादों न'आवलाय मा जायाखै सोंदों थाल दङ नोङो मा थाल थानांगौ आं मा थाल थानांगौ नोंसो जेराव थायो बेखौल' होनो दे मा थानांगौ मा नांगौ नोंलाय मोनथिखायो आं नोंखौ लाइन मारिदों नोङो हिनजावफोरनि बादै बिदिल' लानाय साननायफ्रा मोनसेबो साला थाव होगोन आं थाव होदों सोंगोन ने नोङो नायगासिनो दं आं नोंनि आखलफोरखौ नायबाय था बारा गोबाव गैले सानफ्रोमबो सुख गैया साला बे हिनजाव जाथिफोरजों थानोसो बाबाय आङो मा खालामबावनांगौ जाखोब्रा मा सानफ्रामबो खें फुंनि बेलासिनि जायालै बिदिसो बारिफ्रा एसे नायदो बोराय बुरि नायगोन ना जागासिनो दंखायो आं मैयासो जा मोजां दै होदों लाफाया जा मोजां जादोंना सेनायावबो आं साइन दांनायखायसो इस गावल' दाङो आं दाङाबा खिथि जागौमोन नामा आंहा इसिबां मोजां नायै दाङो बेलासिफोराव मोजां हादो दे बुरि दे मैगङा ओमफ्राय बेदर दंखायो दा बेदर गोराना सानफ्रामबो रंजाबाय थायो नामा आहा